दिनै दिकेजुलि आन्चलिक ब्रह्म धोरोम आफादनि फुंगा 27 बोसोरसालिया जथुमा आरो बेजोंनो लोब्बा लाफानानै दिकेजुलि आन्चलिक ब्रह्म धोरोम आइजो आफाद आरो दिकेजुलि आन्चलिक ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि फुंगा 27 बोसोरसालिया जथुमाखौ बेलसि ओनसोलनि सिङाव थानाय बेलसि दालाय ब्रह्म धोरोम आफादनि मददजों बे समाव सेनं सोदोमस्रि गामिनि जि जयगालय बिनि जि गेलेग्रा फोथार बेयाव साननैनि मेलगोनां हाबाफारिजों मैयानिफ्राय खुंगासिनो दङ आरो बिनिनो गेवलां मेलखौ दिनै बाहागो लाफैनानै बेखेवनो मोननाया आंनि थाखाय जोबोद खाफाल गोनांमोन। मानो होननानै बुङोब्ला गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि आफानि जि माखासे बिथाङा बर' हारिनि थाखाय खामानि मावलांनाय बिनि सायाव चर्चा खालामनो मोननाया आंनि थाखाय जोबोद खाफाल गोनां। मानो होननानै बुङोब्ला जे गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ 1860 मायथाइयाव जोनोम जाफैयामोनब्ला बर' हारिया दिनै हारि हिसाबै एबा बर' हारियानो नैबे बुहुमनिफ्राय गोमालांनो जोबोद रोखामोन। आरो बिथाङा 1904-5 मायथाइयाव ब्रह्म धोरोमखौ आजावनायनि उनाव 1905-6 मायथाइयाव ब्रह्म धोरोमखौ बर' हारिनि गेजेराव फोसावनायनि उननिफ्राय जे बर' हारिया जि बै समाव जि सरनिया जानो थाखाय जि थामथिम जाबायमोन बा सरनियाव गुस्लायलांबाय थाबायमोन आरो 70-80 जौखोन्दो बर' सुबुंफ्रानो बै समाव सरनिया जाजोबलांबायमोन आरो बै समाव गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ पर ब्रह्मनि जि थिनहरनाय सासे फिसा बायदियै बिथाङा दिनै बर' हारिखौ खैफोदनिफ्राय बोखांबोनो हानाया बर' हारिनि थाखायनो जोबोद अराय सम फुजिथावना बाथ्रा। आरो बिथाङा 1919 मायथाइयाव जे बर' सात्र सन्मिलन दानानै बर' हारिनि गासैबो समाजारि थासारि गुस्लायहोनो नाजानाया जोबोद गोसोखांथाव बाथ्रा आरो बिथाङा माहारिबादनिबो गुदिथामोन। बेखायनो बिथाङा बर' हारिखौ बै समनि ब्रिटिश साम्रायजो समाव बा ब्रिटिशआ जे समाव भारतबर्षखौ गाग्लोबनानै रायजो खुंबाय थादोंमोन जे बै समाव गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ जे बै समनि भारत हेफाजाब होयै जि भारताव जि सोलिबाय थानाय सोमावसारनाय जे जि माखासे जेनेबा बै समाव ब्रिटिशफोरखौ भारतनिफ्राय बोरै होखारहरनांगौ बिनि सायाव नेशनेल लेभेलनि जि मोनसे सोमावसारनाय बेयावबो बिथाङा बर' हारिनि जानानै बाहागो लादोंमोन आरो बिथांनि बिहोमायावनो गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि बेगर फोनाय मथेनो बा बिथांनि बिहोमायावनो बिबार मुगानि जोनोम जादोंमोन, अलंबार मुगानि जोनोम जादोंमोन आरो बिथांनि बिहोमाजोंनो जे ट्राइबेल संघनिबो जोनोम जादोंमोन आरो बर' हारिया जेसेबांखिनि बर' थुनलाइ आफादनिफ्राय लाफानानै दुलाराय बर' फरायसा आफाद बेफोर गासैबो दिनैसिम जेसेबांखिनि माहारियारि आफाद आरो बर' हारि आफादफोर दङ बे बै समाव गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ जिखिनि माखासे थासारि सोरजिना गालांनाय बै थासारिखौ आरो बिथाङा होलांनाय माखासे लामा आरो डेस्टिनेसनखौ मोगथाङाव मावफुंनांगौनि जि मोनसे खराग लादों बेखौ लानानै माहारि आफादफोरनि गासैबो जोनोम जादों। आरो दिनै गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ बिथांनि नाजानायनि गेजेरजोंनो बर'फ्रा बै समाव ब्रह्म धोरोम लानानै बर' हारिखौ बर'नि केरेक्टारफोरखौ लाखिफिननायनि जाहोनावनो 1947 मायथाइनि जि मोनसे बरड'लेण्ड कमिटि आरो 1950 मायथाइयाव जि संबिधानखौ रनसायनाय जादोंमोन बै संबिधान रनसायनाय मथे बर'फ्रा जे ट्राइबेलनि जि मोनसे स्टेटास बेखौ मोननो हानाय जादोंमोन। नङाबा बै समाव बर' हारियाबो सरन लानानै जुदि सरनिया जालांजोबोमोनब्ला बर'फ्रा एसटि स्टेटासाव मालाबा गोग्लैनाय नङामोन।